खुलुमबाय बयखौबो दिनै बे भिडिअ'आव। अब्ला आङो नायबाय दिनै नङा मैया हराव मोनसे बर'नि मुभि। बेनो आंनि बे मायथाइनि 2019नि गिबि बर' फिल्म नायनाय। आङो मैया नायदोंमोन गान्जा फाग्ला। दा आङो बे दिनैनि भिडिअ'आव बे गान्जा फाग्ला मुभिखौ बोरै मोनखो, आंनि बिबुंथिया मा बे फिल्मनि सायाव, बे सावथुननि सायाव, बेखौनो आं बे भिडिअ' दिनै सावरायगोन। अब्ला भिडिअ'खौ जागायनोसै। आं इयाव एसे नट डाउन खालामना लादोंमोन, आं जेनेबा मा मानसिया बुंगोन बेखौ आं नोंसिना नायनो। दा गान्जा फाग्लाया जाहैबाय, मिथिखायो जों बयबो, स्ट'रि, स्क्रिप्ट एन्ड डाइरेक्टेड बाय पंकज लाहारी, जाय बिथाङा आगोलो थांनाय बोसोराव बिर बायदि मोजां मोजां मुभिखौ बानायखांबाय। आरो दा एक्टरफ्राव दङ स्टारिं सोर सोर दं, सोरां नार्जारी आरो हेलिना, ओमफ्राय हिरकआ बे मुभियाव फार्स्ट मुभि बिनि सिगां बियो भिडिअफोराव ओरैनो खालामबाय, नाथाय बे मुभियाव इनो फार्स्ट, गान्जा फाग्लायावनो फार्स्ट खालामदों। दा स्ट'रि बादियै स्ट'रिया फ्रेश। पंकज लाहारीया स्ट'रिखौ लिरदों, ओमफ्राय बे स्ट'रिया फ्रेश आरो जेनेबा गोदान स्ट'रि। ओमफ्राय स्ट'रि बादियै फिल्मा जोबोद मोजां, स्ट'रिया मोजां, माने कनभिन्स खालामनो हायो आरो जों मानसिखौ, जोंफोरखौ माने पाब्लिकखौ कनभिन्स खालामनो हायो, माने इ जाथावो दे, इ स्ट'रिया जाथावो। जेनेबा खायसे खायसे ओंखारो जेनेबा बेबायदि जाथावा ना, बेबायदि जाथावा, माने जाथावि जेनेबा फोराबो जालाबायो, बेबायदि नङा। माने स्ट'रिया कनभिन्स खालामनो हायो मानसिफोरखौ, माने जेनेबा इदि जाथावो थारमाने। दा बेनिफ्राय बे मुभिया मा होनो, बे मुभिया माबायदि, सासे जेनेबा सासे मोजां मानसिया समाजनि बागै, जेनेबा सासे मोजां मानसिया समाजनि बागै सानग्रा मानसिया, जेनेबा गामिफोराव मालायफोरा गान्जा बोग्रा मानसिफोरखौ बादा होग्रा मानसिया माबोरै गावनो उनाव गान्जा बोग्रा जाहैयो, मा जाहैनो थाखाय बेबायदि गान्जा फाग्ला मुं लाहैनो गोनां जायो। बियो सोराङा, बियो फिल्माव बिनि मुङा जाहैबाय सोमखोर। बे सोमखोर केरेक्टारा माबोरै गान्जा फाग्ला जाहैनो गोनां जायो, बेनि सायावनो जादों बे मुभिया, बे स्ट'रिया। नाथाय आं दा स्ट'रिखौ बेयाव रिभिल खालामा, मानोना नोंथांमोना गोबाङानो नायिफोरबो दङ, जायफोरखौ आं स्पइल खालामनो गोसो गैया। दा ओमफ्राय बे फिल्मनिया मोनसे मिक्सार आरो, जेनेबा मिक्सार, समाजारिबो आरो रमान्टिक ड्रामाबो, माने समाजनि सोमोन्दैबो एसे सोमोन्दो गोनां बेयो, ओमफ्राय मोनसे रमान्टिक ड्रामा बेयो, आरो समाजखौबो एसे मेसेज होनो नागिरो, ओमफ्राय रमान्टिकबो आरो, जेनेबा गोसो बायनाय। बे मुभियाव मा दिन्थिदों, माने गामिनि गोरिब न'खरा, खायसे खायसे समाजजों मिलायनाय दङ बेयाव, जेरै खायसे गामिनि गोरिब मानसिया खैफोदफ्राव गोलैबाथाय, माबा मोनसे जाथाय जायोब्लाथाय, जेनेबा गोरिबनि थाखाय माबायदि बियो मोजां ट्रिटमेन्ट, माने सिकित्सा लानो हाया, बेबायदि प्रब्लेमफोरखौ बेयाव दिन्थिनाय जादों। आरो लोगोसे जेनेबा बर' हारिया गुबुन हारिजों माबोरै नासयजायो बा गादबजायो, एबा माबायदि बखिजायो, बेनि सोमोन्दै एसे 2 मिनिट 1 मिनिटसो इयाव सोफादेरदों बे स्ट'रियाव। बे ससे माबायावथ' आंनि थैया गरम जाखांलायदोंमोन, माने एकदम होख्लायनो लुगैदोंमोन बाय दा वे। बे मुभिखौ आंथ' मोजाङानो मोनदों, मानोना बेयाव बे फिल्मनि स्ट'रिनि हिर' सोराङा जिबादि एक्टिं खालामदों, जिबादि एक्सप्रेसन होदों, बेयो जोबोद गोग्गाथाव आरो गोमोथाव। आरो हेलिनायाबो मोजां खालामदों, जोबोद मोजां एक्टिं खालामदों, आरो गासैबो जोबोद मोजां खालामदों। ओमफ्राय हिर'आ बेयाव गोदान, नाथाय बिनि बर' बुंनाया फ्लुयेन्टलि जाया, जायनि थाखाय एसे थथ्ला खोनायो बिनिखौ। एक्टिंआबो मोजां जादों, बांद्राय मोजांद्रायबो जायाखै बुङा आङो, थेवब्लाबो जासाबदो आरो मोजां, थिगैनो दं। ओमफ्राय आङो बुंबावोमोन दि, जेनेबा बे मुभियाव एक्टरा गावनि माबाखौ जिबायदि मोजां मोनो बा अनो, आरो जेनेबा बिसोरनि खुसिखौ दि लुबैयो एक्टरा, आरो बिसोरखौ दुखु होनो बायो, बे मुभियाव बेरखांदों एक्टरनि, जेनेबा गावनि बिमा बिफानि सायाव मोजां मोननाया, आरो जेनेबा गावनि दुखु दाहाखौ, गावनि दार्द बेबायदिखौ लाखुमायो, जेबायदि एक्सप्रेसन होयो, बे जोबोद माने गोसोखौ बोनो हादों आंनिखौ। माने
गावनि दुखु दाहाखौ लाखिनानै जेनेबा बिमा बिफाखौ खुसि खालामनो नागिरनाय बेबायदि एक्सप्रेसनफोर होनायफ्रा जोबोद जादों। बिमा बिफाखौ जेनेबा माबायदि अननांगौ माबायदि मोजां मोननाया बेयाव बे मुभियाव जोबोरैनो मोजाङै बेरखांदों। आरो बेयाव खायसे जेनेबा सिमां थानायफोराबो माबोरै बायफ्लेलांदों, बेयाव एक्ट्रेसआ खायसे सिमांफोर दंमोन बियो बोरै बायफ्लेलांनांगौ जादों बेफोरखौ बेयाव फोरमायदों। थारैनो स्ट'रिया जोबोद मोजां जादों आंनि थाखाय। ओमफ्राय नाथाय आं बेखौ बुङादि बियो खालि पजिटिभ पइन्टल' दं, बे फिल्माव खायसे नेगेटिभ पइन्टसबो आंनि बायदिबा मोनदों आङो, आरो पाब्लिकफ्राबो एसे मोनदों जानांगौ। माने मुभियाथ' स्ट'रि वाइस मोजां आरो एक्टिंफ्राबो जोबोद मोजां जादों। नाथाय आं इयाव आसा खालामदोंमोन एक्सनखौ एसे बुरजा जागोन सानदोंमोन, नाथाय एक्सना बारा गैया। फार्स्ट खिनियाव एसे दं, ओमफ्राय लास्टावल' दं। ओमफ्राय गेजेर खिनियाव सब ड्रामा, ओमफ्राय स्ट'रि सब बेफोर मोजां आरो। ओमफ्राय आं बुंगोन सिनेमाट'ग्राफियाबो मोजां जादों, ओमफ्राय केमेरा वर्कफ्राबो मोजां जादों, ओमफ्राय गासिबो मोजां खालामदों एक्टिंफोरखौ, ओमफ्राय स्ट'रि वाइस बरिया जादों। नाथाय दा आं इयाव सावरायगोन नेगेटिभ पइन्टसनि सोमोन्दै। पजिटिभ पइन्टआ थांबाय, दा आं रायलायगोन नेगेटिभ पइन्टसनि सोमोन्दै। दा बेयाव नेगेटिभ पइन्टसा जादों बे मुभियाव सिनफोरखौ मोनसे सिनखौनो गोलाव गोलाव होदों, जायनि थाखाय मा जादों इन्टारेस्टआ माने फिल्मजों थांफानायनि इन्टारेस्टआ माने बायलांनो नागिरो आरो। जेनेबा इन्टारेस्ट खमायलाङो, माने जेनेबा नों फिल्मजों जोबोर मोजाङै गोसो होना नायदों, अब्लाबो बे सिनफोरा गोलाव गोलाव जानायनि थाखाय जोङो मेंग्लिलांलायो। माला बारगोन बे मोनसे सिना, जेनेबा थाबायनायफोरखौनो स्ल' मसनाव होनानै माने गोबाव खालामदों, नङाबा बबेबा एसे गोलाव गोलावद्राय जादों माने डिसप्लेफोरा, जायनि थाखाय जों थारमाने मेंगुलांनाय बायदि जायो। ओमफ्राय गोसोआ एसे माने बरिं मोननाय बायदि मोनलाङो। नाथाय जोङो नेक्स्टआव मा जानो बेखौबो नायनो लुगैयो लुगैनाया, अब्लाबो गोबावद्राय जानायनि थाखाय जोंनि इन्टारेस्टआ माने फ्ल'जों थांफानो हाया बायदि जायो थारमाने। बेयाव एसे माबा जेनेबा इन्टारेस्टआ एसे खमायलांनाय बायदि जायो। जेनेबा जेनेबा माला मोनसे सिना जोबगोन बेबायदि जाहैयो थारमाने। माने एडिट खालामनायाव एसे काट खालामनायाव मोजां जागौमोन। माने गोबाव सिनफोरखौ मोनसे सिनखौनो एसे गोबाव गोबाव होनायखाय एसे माने जोङो स्ट'रिजों जेब्लाबो मानो थाया, आगान सुरलांनो हाया, एसे एसे बायनानै आरो आगान माबाफिननो गोनां जायो। बेनि थाखायनो बेयो मोनसे नेगेटिभ पइन्ट जाहैबाय आरो। दा आङो बेखौ मुभिखौ अब्लाबो मोजाङैनो मोनदों, आरो आं नोंथांमोनखौबो रेकमेन्ड खालामगोन बे फिल्मखौ नायनो थाखाय, आरो बर' फिल्मखौ सापर्ट होनो थाखाय। बाय दा वे आं बे फिल्मखौ जेनेबा पइन्टसआव रेटिं खालामनोबाथाय 10 बा 10 स्टारनि मादाव आं होगोन 7 स्टार। ओमफ्राय नोंथांमोना बे फिल्मखौ नायदोंमोनब्ला माबायदि मोनदो, आरो नोंथांमोना 10 स्टारनि मादाव बेसेबां स्टार होनो सानदों बेखौ बे कमेन्टआव होबानो जाबाय। अब्ला दिनै भिडिअआ बेखिनियावनोसै, गोजोन्थों। आंनि भिडिअखौ नायदोंब्ला शेयार खालाम आरो साबसक्राइब खालाम, आरो लोगोसे बे भिडिअखौ लाइक खालामनानै आंखौ मदद होबानो जाबाय। थेंक इउ।